धोरोमनि सानथौखौ लानानै बिनि बिखुं बै बिखुं गोसोम गोफा गाब फुनज्लायनानै उपनिषद बाइबेल कुरान आरो भगवद गीतानि गेजेराव मुगैलायनायनि खास्रि बिस्रि हारिमुखौ सोरजिदों। नोंनि खुलुमनाय आंनि फुजिनाय जुदा जुदा गोसो सानस्रियाबो आलादा आरो फोलेरारि बिदा फंबायनि गेजेराव गोसोम गोफा मुगैनाय बासिनायनि फोलेरनि बेनि जारिमिनखौ सोर बिदि होनना मिथिनाय जोनोम लाया आं थांनानै थानायनि मुङाव हेलेलु खागोन नंखाय गोसोमखौ लानानै अम्बासि हरनि खाबुआव गुबुनखौ सुसिनाय अनलायनायजों जोनोम मोननाय बेलायाव गोजोननायनि सोलाय गुबुनफोरनि मोन्थायफोरखौ सेग्लाब लानोसो फान साजायलायनाय राजखान्थिगिरिफोरनि खेला गेलेनाय गेजेराव खास्रि बिस्रि जिउखौ थैनायनि साजा जानाय बेफोरलाय मारैथो जोनोम बिदि होनना मिथिनाय जोनोमखौनो लाया आं बैसोमुथिया बायदिजों जोनोम होनाय संसारनि बेफोर दोनफोरा रावबो नोंनि आंनि होनना बाहागो राननायाव खान्थि गोनां नङा। बेफोर नुनाय सारि सारि हाजो हाला बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसा दाउमा दाउसा सिउ सिउ बारनाय बारखौ अराय दासा बेफोर दान्दिसेनि थाखाय मिथिंगाया जोंनो होनाय गेलेग्रा बावथिना सम गासैखौ नागारनानै होलांफिननाय बेफोर मोननाय न' बां गारि मथर रां रुफा धोन सम्पद आरो बारि बागान दान्दिसे अराय आयु नोंनि दैयाव जोनोम मोननाय फिसायाव असे आं जिउआनि हारसिङैल' रावबो गैया। दिनै नोंनि मुलुगनायाव एसे दाहार नाथाय गाबोन बावगारनायनि गोसोआव बोलो फैगोन। गोथां जिउआव थार आखुजों नंगुबै मोन्दांथिनि गोजोननायाव नोंनि देरहानायनि गोजोननाय नाथाय बेबो उदां जेब्ला नों गावखौ सोरनावबा सोंगोन मोन्दांथिनि आयनायाव गोसो होनानै नायगोन अब्ला नों बेयाव गावखौ सिनायगोन। बिनि उनाव गुबुनखौ नों मिथिस्लाबै अनसायगोन अब्ला नों बेखौ मोनगोन संसारखौ आंनि होननो लाजिनाय मोनगोन आरो डाइभारसिटि गुबुन महरखौ नों मुगैगोन। एसेनोसै।